खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गसाइगावनि हास्रावबारियाव 7 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाखौ 56 बोसोर बैसोनि शामसुल हक मुंनि लांसुनिया सुबुंनि आखायाव बोलि जानांदों। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय 2 नं हास्रावबारि गामियाव 7 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव शामसुल हक मुंनि सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। मैया फुंनि 10 रिंगासो समाव शामसुल हकआ उन्दै हिनजावसाखौ फुस्लायनानै गावनि न'सिम लानानै थांनानै बे मुगैथाव गाज्रि खामानिखौ मावदोंमोन होननानै अजद दैखांदों। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव रागा जोंखांनानै गामियारि सुबुंफोरा जिनाहारि खालामग्रा शामसुल हकनि न'आव बुफाय बुसि खालामहैयो आरो जाथायथिलियाव खौरां मोननाय लोगो लोगोनो कक्राझार पुलिसआ कक्राझार जिल्लानि क्राइम ब्रान्चनि एडिशनेल एसपि जों लोगोसे गसाइगाव महकुमानि पुलिस एसडिपिअ मन्टुराम बर' आरो साबकाटा पुलिस थानानि बिबानगिरि राजिब कलिता बिथांमोना थांनानै दायनिगिरिखौ हमनो हायो। बे जाथायखौ लानानै जायगानि सुबुंफोरा दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय पुलिस बिफान आरो आसाम सोरखारनिसिम दाबि खालामदों। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो गागि थुनलाइगिरि साहित्य अकादेमि बड' एडभाइजारि बर्डनि लिंथुमगिरि तरेन बर' बिथांखौ मैया बयबो मान होनो हानाय बादियै गुवाहाटियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि न'ब्लाङाव जोबथा बिदाय होनाय हाबाफारिखौ जागायो। मान बावनाय हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म, एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोनखौ मैयानि बे जोबथा बिदाय होनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। भारत हादरनिफ्राय आमेरिकायाव फरायनो थाहैनाय सासे फरायसानि गोथै देहाखौ बोखांनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बे फरायसाया थांनाय 9 फेब्रुवारिनिफ्रायनो गोमानानै दङमोन। बे गोमानानै थानाय फरायसाखौ जायगानि सुबुंफ्रा बोखांनो हायो आरो बेनि उनाव साकेत श्रीनिवास खायाय होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला श्रीनिवास खायाया आमेरिकानि केलिफर्निया इउनिभार्सिटियाव बिगियान आयदायाव डिग्री फरायगासिनो दङमोन। मोब्लिब बोगथाबजानानै रायजोआव फिन आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला सोनाब कामरुपनि सन्टलिदआव सासे इमरान हुसैन मुंनि सुबुङा मोब्लिब बोगथाबजानानै जिउ खहा जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला इमरान हुसैना तामान्ना मटर श'रुमाव मावथि हिसाबै खामानि मावबाय थानाय समावनो जादों बे जाथाया। नगावनि जुरियायाव ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों पुलिसआ गासै मोन 12 ड्राग्सजों आबुं कन्टेनारफोरखौ बोखांनो हानायजों लोगोसे सासे फालांगिरिखौबो हमनो हादों। बे जाथायजों सोमोन्दो थानाय हमजानाय सुबुंखौ आब्दुल हुदुद होननानै सिनायथि होदों। थारैनो बेखौ सानदोंब्ला बेबायदिनो खालामारोब्ला बेथ' जोबोद बाख्नायथावबा आङो साबायखर जासिगोन। नाथाय राजखान्थिहा बयहाबो मोनफा मोनफा गावहानो थांखि आरो नोजोरफोर थायो। दा बेयाव जोंनि उद्देश्यआ जुदि सार्भ जायाबा नोङो एलायन्सनि मुङाव एलायन्सल' जुदि जायोब्ला बियो बे गनायथाव जाया। बेनिखायनो जोंहा मोनसे टारगेट दङ जे नैबे टारगेटआ जायोबा जोङो लोगोसेनो थानो हायो आरो जों बे नङा जे इउपिपिएल दोलोआ जोङो बेबायदि जोंनाव मोननै राजखान्थि हान्जा दं आथिखालाव बिपिएफ आरो इउपिपिएल बिनि गोरोबनानै खामानि मावनायनि जोङो मालाबाबो हेंथा नङा। नाथाय राजखान्थि दोलो रेजिस्टार पार्टि रिकगनाइज पार्टि बे पार्टिखौ जोङो लांनांगौ आरो लांनांगौआव एलायन्सनि मुङाव जास्ट एलायन्सल' जानानै बिनि सिट शेयारिंफ्रा जुदि मोजां जायाबा बे मालाबाबो गनायथाव जाया। बेनिखायनो जोङो नायबाय थादों आरो खोब खम समनि गेजेराव निस्सय जों जोंनि स्टेन्डखौ क्लियार खालामगोन। जुदि जोंनि साननाय बायदि जुदि जायोबाथ' बाथ्राया बुंनांगौ गैलिया, जायाबा खिन्थु जोंहाबो मोनसे स्टेन्ड थायो। बे स्टेन्डखौ जोङो हयथ' खोब खम समनि गेजेरावनो क्लियार খালাম। আমি যুৱ শাখাই এবাৰ এটা নতুন উদ্যমেৰে বিটিচি অঞ্চলত যে আমাৰ 26টা জনগোষ্ঠী আছে আৰু এই 26টা জনগোষ্ঠীৰ আশা আকাংক্ষা তেখেতসকলৰ পাৱা প্ৰাপ্য আৰু বিশেষ কৰি মান সন্মানেৰে জীয়াই থকা যি এটা পৰিৱেশ লাগে সেই পৰিৱেশটো আমি যুৱ শাখাই এবাৰ ঘূৰাই আনি দিম আৰু আমি ইয়াত সকলো জাতিয়ে ঐক্যবদ্ধ হৈ আমি এইবাৰ বিটিচি এৰিয়াৰ যি আমাৰ পলিটিকেলি যি মানে এটা বেছ আছে সেই বেছটো আমি বিৰাট ষ্ট্ৰং কৰাৰ কাৰণে আমি কাম কৰি তাৰে এটা পাৰ্ট হ'ল 21 তাৰিখৰ হ'বলগীয়া যোনটো কাৰ ৰেলী ইয়াক আমি শান্তি ৰেলীয়ে কওঁ। ইয়াৰ আমি 26টা জনগোষ্ঠীৰ সপোন বুলি কৈছোঁ। বৃহৎ এটা ৰেলী হ'বলৈ গৈ আছে যুৱ শাখাৰ নেতৃত্বত আৰু
আমাৰ যুৱসকলে গোসাইগাঁৱৰ পৰা ৰৈ পেলাই অলৰেডি যিমানখিনি আমাৰ প্ৰাইমাৰী আছিলে বুথ কমিটি আছিলে আমি সেইবিলাকক ষ্টেণ্ডৰ কাম কৰিছোঁ, বহুত ষ্ট্ৰঙত কাম কৰিছোঁ। আহি থকা যি BTCৰ যি এছেম্বলি যিখিনি 15টা চিট আছে, এই 15টা সমষ্টিত এইবাৰ UPPLে ভাল এটা ৰিজাল্ট কৰিব, এইটো একদম আজিৰ দিনত নিশ্চিত হৈ আছে।